कलकातायाव खुंनाय 8थि हादर गेजेरारि काराटे चेम्पियनशिप 2022आव बर' फिसा भार्गव बर'आ काराटे गेलेनानै सनानि मेडेल आरो रुपानि मेडेल मोननो हादों। सोनाब बंग कलकातानि सिङाव थानाय नेताजी इनडोर स्टेडियामाव थांनाय जुलाइ दाननि 26 खालारनिफ्राय 20 खालारसिम अल इन्डिया सेशिनकाई सितो रिय काराटे डु फेडारेशन आरो काराटे डु एसोसिएशन अफ बेंगलनि बानजायनायाव 8थि इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2022आव रङिया महकुमानि सिङाव थानाय दहरा बागबारि गामिनि थागिबि सनिल बर' आरो देलायस्रि बर'नि फिसाज्ला भार्गव बर'आ 8थि इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिपआव बाहागो लादोंमोन। बे काराटे गेलेनाय बादायलायनायाव भार्गव बर'आ काटा दिन्थिनानै सनानि मेडेल मोननो हादों आरो कुमित बादायलायनानै रुपानि मेडेल मोननो हादों। भार्गव बर'आ रङियाव थानाय दक्षिण पश्चिम रङिया आन्चलिक काराटे एकाडेमियाव सोलोंथाइ लागासिनो दं आरो रङियाव थानाय शंकरदेव शिशु निकेतनाव 7 थाखोआव फरायबाय दं। बे 8थि हादर गेजेरारि काराटे चेम्पियनशिप 2024आव गेलेनाय बादायलायनायाव मोन 8 हादोरफोरा बाहागो लादोंमोन, जेरै भारत, भुटान, बांलादेश, श्रीलंका, नेपाल, मालयेशिया, ओमान आरो इन्ड'नेशिया। बेनि गेजेरावनो भार्गव बर'आ काराटे गेलेनानै सना आरो रुपानि मेडेल लाबोनो हानाया बर' फिसाफोरनि थाखाय गोग्गाथाव। भार्गव बर'नि बिफानि मुङा सुनिल बर' आरो बिमानि मुङा देलायस्रि बर'। भार्गव बर'आ दक्षिण पश्चिम रङिया काराटे एकाडेमियाव काराटे गेलेनायनि सोलोंथाइखौ लादोंमोन। भार्गव बर'आ सना आरो ब्रन्जनि मेडेल लाबोनो हानायखौ लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों जोनोमगिरि बिमा देलायस्रि बर'आ। खुलुमबाय, आंनि मुङा देलायस्रि बर'। आंनि फिसालाया गल्ड मेडेल लाबोनो हादों, बेनि थाखाय जोबोर मोजां मोनदों। बहा गेलेदों? नेताजी इनडोर स्टेडियाम, कलकाता। माब्ला जायामोन? 28 थारिख, जुलाइ 28 थारिखआव जादोंमोन। माबायदि हेफाजाब होदोंमोन? जोंथ' बहुत हेफाजाब होदो, माने थाखा फैसानिबो जोंहा बाहाय प्रब्लेम, बेनि थाखाय माने बाहाय मान खस्थ' आरो जोंहा। फिसाया मा मावो? गारि सालाय, मा गारि? डक्टरनि गारि सालायो। मेडिकेलनि? औ, मेडिकेलनि। खेला गेलेनो थांनायाव माबाफोर जेंना जेंसि उसुबिदा? नाय जेबो जायाखै, जेबो जायाखै। मोजाङै मोजां मोनदो। फिसालाया गल्ड मेडेल मोननो हाबाय, बेयाव बेसेबांसो गोजोननाय दं? जोबोर गोजोन मोनदो मोननायनि थाखाय। गल्ड मेडेल मोननायखाय जोंहाबो माने साबसिन मोजां बिसिगि मोनदो आरो। भबिष्यत आरो मा सानबावो फिसालानो? भबिष्यतथ' जों गेलेनो होबायनो थादों दा, बर्थमान बाहाय आरो आवगायलांबाथ' मोजां मोनगोन दा। उनाव आरो मा जागोन जों दा सानस'ना मोनाखै आरो। नोंथांनि फिसालानि जि जाफुंसारनायखौ लानानै इयुन बर' समाजनि जाखांफुनाय गेलेगिरि बा लाइमोनफोरखौ मा बिहोमा होनो सानो, मा बुंनो सानो? जों दा मा खावलायनो सानो? गसाइनि अननायाव जुदि मोजाङै मोजां जुदि मोननो हायो आरोबाव गेलेनानै साकरिनि लाइनाव जुदि मोजाङै मोजां फैनो हायो, बेनि थाखाय जों गसाइनि सेरावबो आर'ज गारो आरो मानसिफोरनि हेफाजाब मोनबाथ' जों मोजां मोनगोन आरो।